गोजोननाय थाबाय आमगुरि गामिनि बोराय बुरै कृष्टि हानजानिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आबौ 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 मा मोसानाय बुङो बेखौ मा मोसानाय बुङो बे मोसानायखौ धेमालि मोसानाय धेमालि मोसानाया धेमालि मोसानाय ओमफ्राय बेनो बेखौनो खेराइयावबो बाहायो खेराइयावबो खेराइ मोसानायबो बुङो ना दैखंखोलायाव मोजां दामथारदों नोङो नङा माथो नंखागौ ना मोजां दामदों आं नों दामनायखौ नुनानैथ' होसोबोदों भिडिअ लानो बेयाव दा नुगोन भिडिअ ओइया आंहा नायनांगोन ना दे